साखानि टायारा मा जाहोनाव आरो मानि थाखाय गोसोम गाबनिल' जायो बेखौ सोलायनानै मानो गुबुन गुबुन गाबनि बानाया नोंथांमोना मिन्थिगौना जुदि मिथिया अब्ला फै जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिनानै लादो बे बुहुमाव गोबां आरो गुबुन गुबुन रोखोमनि गाबफोर दं बेबायदिनो गोबां सुबुंफोरा गाव गावनि मोजां मोननाय आलादा आलादा गाबखौ मोजां मोनो नाथाय साइकेलनिफ्राय लानानै गासिबो गारि मटरफोरनि टायारा मा जाहोनाव गोसोम गाबनिल' जायो एबा बानाय जायो नोंथाङा मिथिनो लुबैदों नङासै मिथिनो मोननाय बादिब्ला जागायजेननाय समाव टायारखौ रबारजोंल' बानायनाय जायोमोन नाथाय नोंथाङा मिथिगौना रबारनि मिथिंगायारि गाबा गोसोम नङा रबारजों बानायनाय टायारा थाबैनो जामनोबो हमोमोन आरो बियो मोनसे जोबोर गिदिर जेंना महरै नुजाथिदोंमोन बेनि उनाव बिगियानगिरिफोरा सानबाय जे रबाराव सालफार आरो कार्बन गलायमोन्देरोब्ला बियो सिगांनि टायारनिख्रुइ साबसिन आरो राफोदसिन जागोन लोगोआव गोबावसिनबो जोरगोन नोंथाङा मिथिगौ जानांगौ गोथां रबारनि गाबा गुफुर गोमोहां गाबनि जायो बेबायदिनो टायार बानायनो थाखाय रबाराव कार्बन गलायदेरनाय जायो आरो बेनि जाउनाव टायारा राफोदसिन जायो बेखौबो मिथिखागौ जानांगौदि कार्बननि गाबा गोसोम जायो बेनिखायनो रबाराव कार्बन लगायनायखाय टायारा गोसोम जायो बेजों टायारा साननि गिख्रंथाव आल्ट्रा भायलेट रोदानिफ्रायबो रैखा मोननो हायो मख'नो गोनांदि ओरैनो रबारजोंल' बानायनाय टायारफोरा खालि 8,000 किल'मिटारसिमसोल' सालायजायो एबा खारजायो नाथाय कार्बन गलायनानै बानायनाय रबारनि टायारा 1 लाख किल'मिटारनिफ्रायबो बांसिन खारनो हानायनि गोहो थायो बेखौबो मिथिहोबावनो लुबैदोंदि रबाराव गलायनाय कार्बनफोराबो गुबुन गुबुन रोखोमनि थायो आरो बियो कार्बननि गुबुन गुबुन रोखोमनि सायावसो सोनारगोन जे रबारा बेसेबां राफोद जानो हागोन खोनासंबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ साखानि टायारा मा जाहोनाव आरो मानि थाखाय गोसोम गाबनिल' जायो बेखौ सोलायनानै मानो गुबुन गुबुन गाबनि बानाया नोंथांमोना मिन्थिगौना जुदि मिथिया अब्ला फै जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिनानै लादो बे बुहुमाव गोबां आरो गुबुन गुबुन रोखोमनि गाबफोर दं बेबायदिनो गोबां सुबुंफोरा गाव गावनि मोजां मोननाय आलादा आलादा गाबखौ मोजां मोनो नाथाय साइकेलनिफ्राय लानानै गासिबो गारि मटरफोरनि टायारा मा जाहोनाव गोसोम गाबनिल' जायो एबा बानाय जायो नोंथाङा मिथिनो लुबैदों नङासै मिथिनो मोननाय बादिब्ला जागायजेननाय समाव टायारखौ रबारजों बानायनाय जायोमोन नाथाय नोंथाङा मिथिगौना रबारनि मिथिंगायारि गाबा गोसोम नङा रबारजों बानायनाय टायारा थाबैनो जामनोबो हमोमोन आरो बियो मोनसे जोबोर गिदिर जेंना महरै नुजाथिदोंमोन बेनि उनाव बिगियानगिरिफोरा सानबाय जे रबाराव सालफार आरो कार्बन गलायमोन्देरोब्ला बियो सिगांनि टायारनिख्रुइ साबसिन आरो राफोदसिन जागोन लोगोआव गोबावसिनबो जोरगोन नोंथाङा मिथिगौ जानांगौ गोथां रबारनि गाबा गुफुर गोमोहां गाबनि जायो बेबायदिनो टायार बानायनो थाखाय रबाराव कार्बन गलायदेरनाय जायो आरो बेनि जाउनाव टायारा राफोदसिन जायो बेखौबो मिथिखागौ जानांगौदि कार्बननि गाबा गोसोम जायो बेनिखायनो रबाराव कार्बन लगायनायखाय टायारा गोसोम जायो बेजों टायारा साननि गिख्रंथाव आल्ट्रा भायलेट रोदानिफ्रायबो रैखा मोननो हायो मख'नो गोनांदि ओरैनो रबारजोंल' बानायनाय टायारफोरा खालि 8,000 किल'मिटारसिमसोल' सालायजायो एबा खारजायो नाथाय कार्बन गलायनानै बानायनाय रबारनि टायारा 1 लाख किल'मिटारनिफ्रायबो बांसिन खारनो हानायनि गोहो थायो बेखौबो मिथिहोबावनो लुबैदोंदि रबाराव गलायनाय कार्बनफोराबो गुबुन गुबुन रोखोमनि थायो आरो बियो कार्बननि गुबुन गुबुन रोखोमनि सायावसो सोनारगोन जे रबारा बेसेबां राफोद जानो हागोन खोनासंबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 1थि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल Jayantis Hill District Autonomous Council, Garo Hills District Autonomous Council, Lai Autonomous Council, Mara Autonomous District Council,
Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasao Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।